दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव जों दिनै बे रेस्किउ आरो रेस्ट'र टीमाव जोङो बाहागो लादों। कार्बि आंलं जिल्लानिफ्राय जों 7 बाहागो लादों। बाहाय जोङो जिखिनि सानबायाव जिखिनि खामानि मावनानै जिखिनि जोङो एक्सपिरियेन्स मोनबाय, बाहाय जोंनि एबसुनि मोनसे खौसेथि एबसुनि जे माने थांखि मिशन बेखिनि बेरखांदों आरो लोगोसे जिखिनि सुबुंथिनि जिखिनि जोङो साननाय बेबो बे मावनायनि गेजेरजों बेरखांदों। बेनिखायनो दिनै जोङो जेरैबायदि दुखुथिया न'खरफोरखौ जों सहाय खालामबाय, हाब्रु गारबाय, न'खर फोसाबना होबाय, जेबो मोनसे माने बाख्नायथाव खामानि होननानै जों गावबो सानो आरो जों बिनि मोनसे बाहागो जानानै एबसुनि मोनसे बाहागो जानानै जों खामानि मावनानै गावखौनो जों गोग्गानाय मोनदों आरो उननि समाव दुलाराय बर' फरायसाफोरनो जिखिनि थांखि थागोन, जिखिनि मिशन थागोन, जिखुनु परिबेसाव कार्बि आंलं जिल्लायाबो हेफाजाबखौ होगोन बेखिनिखौ। एबसुनि बे मिशनखौ नेपालि कुटिनि बे रायजो राजाफ्रा माबायदि बरायदों? जोबोद मोजां मोनदों। जायखिजाया बिथांमोना जेरैबायदि जोंनि मावनायखौ नुदों, माने बयबो हांख्रायदों। हांख्रायनानै जोंनावबो फै बेबायदि बुंदों आरो जेसेबां हायो जोंबो माने गाज्रि मोनसे परिबेसाव, गाज्रि मोनसे थासारियावबो, अखा हाबाबो, सान्दुं दुंबाबो, माने हान्थुसेयाव माने हाब्रु हाबबाबो जों माने बयबो ज'यैनो मोनसे स्पिरिटजों, मोनसे खौसेथिनि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थांखि, बे थांखिखौ जोङो जिकुनु प्रकारेबाबो आरो माने बेखौ जाफुंसार जाहोनायाव जों माने मोनसे माने लामाखौ नुनो मोन्दों आरो। जायखिजाया जोंनि बे 200 जिखिनि न'खरखौ जोङो रेस्किउ आरो रेस्ट'र खालामनाय, बेखिनिया जाफुंसार जागोन बेखिनिखौ मिजिंथिदों।